गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर माने दिनै आङो जोबोद गोथाव ओंख्रि संदोंमोन आरोना। ओमफ्राय माने ओंख्रि संनायनि सिगाङाव दिनैबो आङो हाय लोगोफोरखौ बुंनो मोनलायासै लोगोफोर माने थुनथुर मुनथुर जालायबाय। अनजिमाया माने थुनथुर मुनथुर जाबाय थायोना लोगोफोर भिडिअ बानायब्ला, बेनिखायनो आङो हाय लोगोफोरखौ नै दासो बुंलायबाय। ओंख्रिखौथ' दोहैनो संखांबाय, जाखांबायबो, हजमबो जाखांबाय, माने हाय लोगोफोरखौ बुंनो मोनाखैमोन नालाय। ओमफ्राय नै दायो मोनायाव बुंलायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर आं दिनै बेबायदि देलायदों, माबायदि नुदों? मोजां नुदोंना लोगोफोर? माने आङो देलायनो गोसो जादों आरोना, बेनिखायनो देलायदों। आंहा बिदिनोखा नालाय, देलायनो गोसो जाबानो देलायब्रबो, ओमफ्राय देलायलाबायनानै सेलफिफोर लालाबायो आरोना। ओमफ्राय नै आं बेबायदि देलायनो गोसो जादों दिनै, बेनिखायनो बेबायदि देलायदों। ओमफ्राय ओंख्रि संनायखौ आङो भिडिअ बानायदोंमोन। ओमफ्राय बेखौ आङो ओंख्रिखौ मा ओंख्रि संदों बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना लोगोफोर। आं साराय बोराइयाव संलायबाय ओंख्रिखौ दिनैबो। आंथ' साराय बोराइ, गाग्रि बोराइ, बिदिनो बोराइ बोराइफोरखौल'सो भिडिअआव लाखायो नालाय न' लोगोफोर। माने जोंहा आफाया सेनाव ना बारलि नांनायनो आरो 3 फुवा एसे बारा जागौमोनदां, गिदिर गिदिर मानै नांनायमोन आरो 3 फुवा एसे बारा आरो मानैबो। ओमफ्राय मासे हरदोंमोन आरो जोंहानो। ओमफ्राय बेखौनो आङो ओंख्रि संनानै भिडिअ बानायदोंमोन। फैदो अब्लालाय लोगोफोर, आंनि ओंख्रि संनायखौ आङो दिन्थिलांनोसै। फैदो नायलांदोनि बयबो। नै दाना आङो ओंख्रि संनायखौ नानिफ्राय जागायनोसै। बे नाया बारलि नामोन आरोना। ओरैनोथ' जोंना बालारिसो होननानै बुङो सानजारिफोरना, ओमफ्राय गवालपारायाव बारलि होनना बुङो आरोना। बेखौ न'निफ्राय जोंहा सायनानै हरखादो आरोना बेबायदि। ओमफ्राय नै गिदिर गिदिरखौ आं जागोन। बुरै बादि नुदों आंखौलाय ओमफ्राय नै आङो नाखौ बेबायदि फ्राय खालामनानै लाग्रोबाय, बेबायदि एवफ्रामना लाग्रोनोसै। ओमफ्राय बेखौ माने बेलाथिजों संनो नागिरदों आङो। बेलाथि ओमफ्राय आलु होनानै रोसि जब जब खालामनानै संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय फ्राय खालामग्रोबाय आङो गिदिर गिदिरखौ, आंनि बाहागोखौ। ओमफ्राय नै अखा हादो नालाय, ओमफ्राय ओरैनो ना फ्राय खालामथ'थ' बाहेरखौबो बेबायदि एसे साफाय हरनाय जाबाय आरोना। अखा हानानैनो नायलाय जायगाफोरानो जा बोरैबा जाजोबखाबाय। अखा हाब्लाथाय अखा हाबाय थायो, सान्दुं दुंब्लाथाय सान्दुं दुंबाय थायो, बोथोरफोराबो माबायदिथाय। ओमफ्राय आंना स्पिकारा गाज्रि जादोंना, बोरैबा जागासिनो रायलायनायफोराव, बारा मोजां जायाखै। नै आं आंनि बाहागोखौ फ्राय खालामखांग्रोबाय। आंनि बाहागो नङालै, आं ओरैनोसो बुंदो आरोना आंनि बाहागो होननानै। माने बेखिनि मोनथामखौ फ्राय खालामखांबाय, ओमफ्राय बैफोरखौबो फ्राय खालामना लाग्रोजोबनोसै। ओमफ्राय आङो पियास सेरनाय, बानलु हानाय माने बेफोरखौ एसेबां देखायबाय थायासै माने आङो भिडिअखौनो लानो बावगारबाय। ओमफ्राय नै डाइरेक्ट ओंख्रि संनायावसो मोनहैबाय आरो भिडिअआ, आं लानो बावगारबायना। ओमफ्राय नायलाय कालारखौ मानोबा फुरलाला नुथारदों। रियेलाव बेबायदि नङाहा, ओमफ्राय मबाइलाव बोरैबा फुरलाला नुदों। बेयावहाय मा होनगोन, रं खम बायदि नुबाय आरोना। ओमफ्राय ओंख्रिखौबो थावथारा जागोन साइज नुदों। माने नै मोननायनि लामायावनो फैबायमोन आरो आं पियास हानाय मानायफोरखौ लानो बावगारबायना। ओमफ्राय नै आं माबायदि साफायसोदों, जा मोजां नुदोंना बे ओंख्रि गोदौनायखौ। साराय बोराइयाव संलायबाय, आंनाथ' साराय बोराइफोरावसो संखायो नालाय। ओमफ्राय साखिनाय मानायफोरखौबो आङो भिडिअ लानोनो बावगारस्राबाय। ओमफ्राय ओंख्रिया मोनबायमोन नै आंना, माने जाजानायनि लामायाव फैबाय। आङो साखिनायालाय साखिदोंमोन, माने साखिनाय भिडिअखौ आङो लानो बावगारबाय आरो। माने भिडिअ बानायनायाव एसे थुनथुर मुनथुर जादोंमोन ना, माने हाय लोगोफोरखौबो आङो बुंस्लाबनो मोनलायलायाखैमोन, एसे थुनथुर मुनथुर जादोंमोन। बेखायनो भिडिअआ माने सर्टकाट जाथारबाय आरो आंना। साखिनाय मानायखौलाय बेसे लाबाय थानो न' लोगोफोर। ओमफ्राय जानायखौ नायदो। Betul dia bilang sama. Coba belak-belak menjaga. Itu mana? Kita. Itu betul lah. Semoga tersasih manusia di dalam malam udah ya lah. Sudah. Kalau tersasih manusia di sana mana deh? Ya kita udah ya. Oh, semua kelihatan manusia nih. Mana? Mana?
gừng lên kìa. Nhớ không? Nhớ rồi đó. Ini yang kayak. Nah, di kata saya. Di kali ke mana bala bina bali mai phele ngai. Lagi bali ke sana video kalau mereka nanya sampai sana lagi bali musuh lagi bang lagi ada komputer semua. Angkat ya. आंनि ओंख्रि संनाय भिडिअखौ नायबायना लोगोफोर ओंख्रियालाय गोथाव जामारदोंमोन ओमफ्राय मा होनो बेलाथिया बे सिजननि नङा नालाय गोखै गैया आरोना बोरैबा मा होनगोन एसे गोदै आरोना बांद्राय गोथाव मोनासै आरो आङो अब्लाबो बांद्राय गोथाव नङाब्लाबो मिडियामनि गोथाव आरोना माने बेलाथिया सिजननि नङा जाहैबाय नालाय गोखै गैया नालाय बिनिखाय एसेबां गोथाव जायासै ओंख्रिया दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय